दाख्लैबो होनदों जोङो जिसु ख्रीष्टजों लोगो लानानै जोङो मावाब्ला जिसु ख्रीष्टनि सायाव जों फोथायनानै मावाब्ला जोङो हाजारखि गावनि गोसो बायदि मावथों सान हर जोङो जेसेबां गोसो होनानै माव खिन्थु जोङो जेबो लाब गैया खिन्थु जेब्ला जोङो जिसु ख्रीष्टनि सायाव फोथायगोन जिसु ख्रीष्टनि सायाव जोङो भरसा खालामनानै जेब्ला जोङो जि खामानिखौ जोङो मावो बे खामानिखौनो जों गोसो होनानै जिसुजों लोगो लानानै जेब्ला मावगोन बेवहायनो जोङो बोर गोनां जागोन बेवहायनो जों आशीर्बादनि लामाखौ इसोरा दिहुननानै होगोन बे बिसयफोरखौ जोङो रायलायबोदों बेनि सिगां मोनसे आङो आंनि गेजेराव बुंबाय थायो मोसौजों मोसाजों सानसेखालि मोसाया मोसौखौ नुनानै मोसौ बिमाखौ नुनानै जानो थाखाय होसोदों जादों आरो मोसौआबो नुबाय जे आंखौ जानो मोसाया होसोगासिनो दं बे निश्चय मोसाया आंखौ होसोबोगासिनो दं बेनिखायनो मोसौ बिमाया बिराद गोसो होनानै खारबाय आरो मोसायाबो आया मोसौआ खारबायसो होननानै बिराद गोसो होनानै होसोबाय जेब्ला एकदम मोनहां जादों अब्ला मोसौआबो गावनि जिबनखौ बासायनायनि खोथा मोसौ बिमाया गावनि जिबनखौ बासायनायनि खोथा बेयो एसे गोसो होनानै खाराबानो मोसाजों अरजानोसै बेनिखायनो मोसौआ आरो गोसो होनानै खारबाय जादों गोसो होनानै खारबाय ओमफ्राय मोनसे हाखरखौ बारनो जेब्ला मोसौआ बिराद गोसो होनानै हाखरखौ बारदोंमोन खिन्थु हाखरखौ बारनो हायाखिसै बे हाखराव मोनसे बेबायदि हायाव गोदोनानै थाबाय आरो मोसायाबो बारदोंमोन डाइरेक्ट मोसौनि सायाव बारदों खिन्थु मोसायाबो मोसौनिसिम सौहैयाखिसै बे मोसौनि खाथियावनो बेबो एकदम गब्र'हैबाय हाब्रुआव बेबायदि हाब्रु मोसौआबो गोदोबाय एकदम मा होनो आथिंफ्रा गासैबो हाबजोब्बाय आरो मोसायाबो हाबबाय दाना खाथि जाबाय बिसोर दाना बे समाव रायलायबाय जादों गावसोर सानैजों एसे मेंबायबो सानैजों बिराद गोलाव लामा खारनानै मेंबायबो खोमा खिन्थु बे समाव एसे मेंगा होनानै रायलायबाय जादों मोसौआ होनबाय जादों नोंथ' आंखौ मोनबानो जाथारसिगौ नों जाथारगोन आरो आंखौ मोननो थाखाय खाथिसै जेनेबा एकदम एसे फैनो हायोबानो मोनो खिन्थु मोसौ होनबाय नोंथ' आंखौ जासिगोन नोङो एसे आवगायनानै फैयोबानो जासिगोन बेबायदि आरो खिन्थु जेसेबां बोलो होयो एसेबां गोदोलाङो हाब्रुआ बेबायदि बेबायदि हाब्रुआ जेसेबां गोसो होयो बोलो होयो एसेबां गोदोलाङो बे समाव मोसाया होनबाय आं नोंखौ जानो थाखायसो आं नोंखौ होसोदों होनबाय आरो खिन्थु मोसौआ होनफिनबाय जादों नोंथ' आंखौ जागोन नंगौ खिन्थु नोंहा मालिक दंना गैया होनना बुंबाय मोसौआ मोसाखौ सोंबाय जादों नोंहा मालिक दंना गैया अब्ला मोसाया मिनिबाय आरो आंना मानो मालिक थानांगौ मानोना आङो हाग्रानि जंगलका राजा आङो हाग्रानि आंनो राजा आंनाव रावबो मालिक गैया मानोना आंनो हाग्रानि राजाया होनबाय अब्ला मोसौआ होनबाय नोंहा मालिक गैयाब्ला नोंनो मालिकब्ला आरो नोंनो राजाब्ला नोंनो मालिकब्ला खिन्थु नोङो बेवहायनो थैगोन नोङो बेयावनो थैगोन खिन्थु आंहा हले मालिक दङ आंनि मालिकआ जेरैबाबो आंखौ नागिरनानै सान हाबनायनि सिगां आंखौ नागिरै आंखौ लोगो मोनफैनानै आंखौ बे हाब्रुनिफ्राय बासायनानै आंखौ न'आव लांगोन खिन्थु नों हले नोंनो मालिकब्ला नोङो बे हाब्रुआवनो थैसिगोन होनना बुङो खिन्थु आंना मालिक दङ आरो आंनि मालिकआ आंखौ मोनागौमानि नागिरनानैब्लाबो आंखौ लोगो मोनफैगोन आरो आंखौ बे हाब्रुनिफ्राय बख'नानै आंखौ न'आव लांगोन होनना बुंबाय बेजों आङो बुंनो सानदों जोंबो मालिक दङ जोंबो होननांगोन जोंहाबो मालिक दङ आरो बे जोंनि मालिकआ जिसु ख्रीष्टआ जेरैबाबो जोंखौ नागिरै नोंखौ लोगो मोनागौमानि नोंनि फोथायनाय जिबना गोगोम जायागौमानि नोंनि फोथायनाय जिबना धार्मिकता जायागौमानि प्रभु जिसु ख्रीष्टआ नोंखौ जेरैबाबो नागिरनानैब्लाबो नोंखौ धार्मिक खालामनानै नोंखौ फोथायहोनानै नोंखौ जेरैबाबो गाव बानायनाय सोरगो रायजोआव नोंखौ लांफैगोन हालेलुया बेनिखायनो होनदों आंनि धोरोमिया मानसिफ्रा फोथायनायजों गोथाङै थागोन जोङो दिनै जिसु ख्रीष्टनि सायाव फोथायदों जिसु ख्रीष्टखौ जोंनि मालिक होननानै जोङो फोथायदों जुदि जोङो बेखौ फोथायाखैमोनब्ला जोङो एसेबां गिदिर प्रग्राम थाखा फैसा खरसा खालामनाय प्रग्राम खालामनोबो दरखार गैयामोन आरो एसेबां मोजां मानसिफ्रा सम होनोबो रोंनाय नङामोन खिन्थु जोंहा फोथायनाय दङ जोंना मालिक दङ हालेलुया
जोंहा मालिक दङ आरो बे मालिकआ जेरैबाबो जोंखौ गालांनाय नङा जहनाव जोङो फरायबा मोनो जहननि 14 अध्याय 18 फोराव होनदों आङो मालाबाबो नोंसोरखौ मावरिया बादि आङो गालांनाय नङा नोंसोरो जेसेबां फोथायनो रोंबाय जेसेबां नोंसोर आंनो सम होनो रोंबाय नोंसोर गावखौ धार्मिकता जीवन जापन खालामनो रोंबाय बेखिनियावनो आं नोंसोरखौ मावरिया बादि खालामनाय नङा Praise the Lord. गाहायाव होनदों नाथाय बिसोरो सोरबा सासेया उनफिनब्ला बिनि सायाव आङो खुसि जानाय नङा मालिक जाया मालिक होननानै साननानै लादों मोसाया जायहा गावनो गासैबो गोरों गोरा राजा होननानै सानना लादों इसोरा बेबायदि दुगा बेबायदि अहंकारि जुनार बा मानसिनि सायाव इसोरा अननाय नङा खुसि जानाय नङा आरो बिसोरो थालांनांसिगोन गाहायाव होनदों इब्राहिम 10:39 जों फरायबा बेवहाय मोनो पर हम हटने वालों में नहीं कि नाश हो जाए पर विश्वास करने वाले हैं कि प्राणों को बचाए Praise the Lord. नाथाय जोङो दिनै रावबो फावसायग्रा नङा उनफिनग्रा नङा जे उनफिननानै फावसायनानै जोङो जोंनि जिबनखौ फोजोबस्रांनानै लानाय जोङो बेबायदि फावसायग्रा नङा डेभिडआ जेब्ला उन्दैमोन गलियादा बेसेबां गोजौ गिदिर लहानि खबस गाननाय गलियादा आरो जेब्ला डेभिडआ गलियादनि खाथियाव सफैदों डेभिडआ मा होनदों गलियादा होनदोंमोन मा एसेबां लाजि सिं सिं आंखौ लाजि फोनांनो एसेबां थेख्लाफ्रा मानसिया मानो आंजों दावहा नांनो आवगायबोगासिनो दं होननानै बुंदोंमोन मिनिदोंमोन खिन्थु डेभिडआ होनदों आङो फिसा जानो हागौ आङो उन्दै जानो हागौ आंनाव थ्र'वाल अस्त्र गैया जानो हागौ आंनि गस्ला खबस अन्थाइनि लहानि खबस गैया जानो हागौ खिन्थु आं जाय इसोरनि सायाव फोथायनानै फैदों बे इसोरा दिनै नोंखौ आंनि आखायाव गथायगोन आरो आङो नोंखौ दिनै बुथारनो हागोन होननानै डेभिडआ बेबायदि इसोरनि सायाव फोथायदों हालेलुया जोङो दिनै जोङो थेख्ला थुख्लु जोङो जानो हागौ जोङो नाथाय बे इसोरनि सायाव जों फोथायनानै जोङो मावोब्ला बे इसोरा नोंखौ मोनफ्रोमबो खामानियाव नोंखौ देरहाहोगोन नोंखौ बिजय खालामगोन आरो नोंनि सायाव इसोरा हेफाजाब खालामगोन हालेलुया जोङो दिनै जोंनि फोथायनाया बेबायदि जानांगौ डेभिडआ गलियादखौ नुनानै फावसायाखै उनफिनाखै खिन्थु जिसु ख्रीष्टनि मुं लानानै बे आवगायदों बेनिखायनो जोङो जिहुशुवानि 24 अध्याय 15 पदखौ जों फरायबा जोङो मोनो बेवहायबो इजराइलफ्रा इसोरखौ फोथाय गोबां इजराइलनि बोराय गागिफ्रा दिनै इसोरखौ फोथायनायाव खमजुरि जाबाय बिसोरो गुबुन मोदायनि मुर्ति बानायनानै खुलुमग्रा जाबायमोन नाथाय जिहुशुवा होनदों नोंसोरो बेसेबां गोबाव बिदि मुर्ति खुलुमनानै न'खरफोरखौ संहा जाबाय थानो होनदों माने न'खरफोरा सिलिंखार जालांबाय न'खरफोरा बेमार आजारजों परिपूर्ण जाबाय न'खरा अशान्ति फैबाय बेनिखायनो जिहुशुवा होनदों नोंसोरो दाबो मोदायनि सायाव मुर्तिनि सायाव मानो फोथायबाय थाखो जिबित इसोर दङ मानो इसोरखौ फोथायाखै होननानै खिन्थु नोंसोरो बिदिनो बे मुर्तिनि सायाव फोथायबाय थायोब्ला खिन्थु आं हले नोंसोरखौ दैदेननायाव आं थानाय नंला खिन्थु आं हले आं आरो आंनि न'खरखौ आङो इसोरखौ खुलुमगोन होनदों हालेलुया जेब्ला जिहुशुवा बेबायदि होनदों अब्ला गासैबो बोराय गागि लिडारफ्रा ज' जानानै जिहुशुवानि खाथियाव फैदों आरो जिहुशुवा बे समाव होनदों जोङो दिनै नोङो डिसिसन लादो नोंसोरो इसोरखौ फोथायनो ना मोदाय मुर्तिखौ फोथायनो होनदों खिन्थु आं हले आंनि न'खरखौ लानानै इसोरखौनो जोङो फोथायगोन इसोरजोंनो जोङो नांथाबगोन होनदों जोङो एक राजा बोलियाव जों फरायबा मोनो सेकेन्ड राजा बोलि